गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय। फेसबुक मा फेसबुकफोराव भाइरेल जानाय जोबाखै, ओरैबायदि फाग्ला माबा खृष्टान हिन्दु दावराव दावसि मा जाबावगोन? बेफोरबायदिया नाटकसोलै, लाब गैया, बेफोरबायदिखौ फोथायनाङा, नाटकसो। खृष्टानानो जा, बाथौआनो जा, ब्रह्मानो जा, बेंग्रा बेरा। ओरैबायदि दावराव दावसि जानायानोसै। बेफोरखौ फोथायनाङा, लाब गैला, बेफोरबायदिया नाटकसो, नाटक। आंहा जेबो बेफोरबायदियाव आंहा जेबो दाय गैया, आंहा जेबो बदनाम गैया। आं बेफोरबायदि हमनानैसो आं बेफोरबायदिखौ आं भिडिअ लाबोनो गोनां जादों। बे भाइरेल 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 नुजाबाय थादों, माबा खृष्टान हिन्दु माबा दावराव दावसि जानाय, खालि भाइरेल। फेसबुक नायबानो भाइरेल, फेसबुक नायबानो ओंखारनाय खृष्टानजों हिन्दुजों नांलायनाय नांलायनाय दावराव दावसि। फेसबुक नायबानो बेल'सै, फेसबुक नायबानो आरो बेल'सो ओंखारो। मा जाबावगोन दानि संसारावलाय? जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा मोजां सांग्रां जा। दानि जुगाव बेबायदिसै, सोरबा माबा माबि कमेन्टआव रायहरलायनाय। बेनिखायनो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा मोजां सांग्रां जा आरो बेफोरबायदि भाइरेलखौ बन्द' खालामदो। बेफोरबायदि भाइरेलखौ बन्द' खालामनो हायाब्ला भुटान चाइनाफोराव नांलाय थां, आमेरिका पाकिस्तानफोराव नांलाय थां। जोंनि आसामाव जायगा गैया दै, बेफोरबायदि नांलायनाया जोंनि आसामाव जायगा गैया। बेफोरबायदि नांलायनायखौ बन्द' खालाम। बेखौबो खिथि। आं बुंखादों, जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा मोजां सांग्रां जा। आं गासैबो बुंदों, आंथ' आरो जेबो बदनाम गैया। आंथ' गासैखौबो मोजां मोनो, खृष्टानखौबो मोजां मोनो, बाथौखौबो मोजां मोनो, ब्रह्मखौ आरो मोजां मोनो। आंहा जेबो दाय गैया दै। आं बे भाइरेलखौ जेनेबा नुदोंमोन आरो जेनेबा फेसबुकआव, बिनि सायाव आं भिडिअ फरायनो गोनां जादों। बेफोरबायदिया नाटकसोलै, लाब गैला, नाटकसो, नाटकआनो नाटकआनोसै। टिभियाव खिथिनायनिबो नाटक, फेसबुकआवबो नाटक, एखे बेफोरबायदि भाइरेला नाटकसो, लाब गैया।